Aबै नै दुन्दियाखौ फुखांबाय बेसांसेबां फुबाय आरो ओमफ्रायो नै दुन्दियाखौ फुखांबाय बेसांसेबां फुबाय आरो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो फिथा देनो नागिरदों जोंहा आइजों आंजों। फिथायाबोथ' मा बानायगोनथाय अनासि आरो माबाल'सो बानायगोनदां एन्थाब बिसोर मोननैखौनो बांसिन जाखायोना मागोआवहाय। ओमफ्रायो दिनैबो बे मोननैखौनो बानायगोन आरो आंनो बानायगोन बानायनायाथ'। ओमफ्राय देनायाव आइजों आंजों देनोसै बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै लोगोफोर। दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो अब्लालाय आंनि फिथा बानायनायखौ एसे नायदो माबायदि बानायो। होरो आयालाय माइरंखौ दहायनो सुखांनानै दोनखांबाय ओमफ्रायो दसे सुनानै दोनथ'नांगौ जायोदि सुनानै दोनबाय आरो दायो दिंखियावहाय देहैनोसै। आइया देग्रा जागोन आं सालिग्रा जागोन। गुरलाय गुरजायथार जायगायाबो लोखो सोखो माहा दोनगोन माहा थागोन सोलायलांबाय एसे दोननांसिगोन दा। आयो जायगायानो लोखो सोखोथार नै लोगोफोर। माथो लोखो सोखोथार जायगायानो बे बिसिनाया मागोआथ' जाथ'वाखैमोन होनबाबो एडभान्स मागोनि नामाव जाग्रोनोसै आरोना फिथाखौ। आरो मागो जाबावबा मागोआवबो जालायथोंसै बिसोरो। आंथ' मागोआवहाय बेयावहाय न'आव फैनो मोनखाया नालाय बेनिखायनो आं फैनाय एडभान्स जालांखानोसै फिथाफोरखौ। जोंनिथिंबो आंहा फिथा बानायनांगौ मानांगौ जायो नालाय बेनिखायनो फैनाय जाया मागोआवहाय। इसिनांगौबा लाबाय आइ माथो नैबे लोखो सोखोथार ओरै खोला मोखां जानासो दंङो। खोला मोखाङा खिरखानै गाहाम निखिल पिता जागोन ना पिता फैलाय इखो दाङा फाय ओइलाय टेके दों जागोन ना जाया जाया हाथायखौ नायनि हाथायखौ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 बुरजाथार आलु जाबाय ये मा जानाय ये आइ बिनि बियो मा जानाय गुननायसो नामा मबे इयो गुलि नायनो खनसे बिदिखौबो जाबायना थासि गिदिखौ जाबाय नै बेयाव जों फर्टि देगोन न आइथिंल' जानायबा जाजागौमोनसो दावा सोरानि मा जानो सोरानथाय माहाय फुलालाहाय आइनिया जानो मालायनिसो दा आं फिथा दे बाय होनलांदैयाव बाय दे बाय जुम्मा माथि ओंखारलाङासै आव होनहरबाय आव I love you दे खनसे आफा बोरायखौ खनलाय दे दुम दाम हर ससेनिफ्राय माइ सौनाय
ओमफ्राय लोगोफोर जोंना फिथा देनाया देखांबाय ओमफ्रायो बियो अनासिनि नालाय बिनिखायनो एसे फोरानदबदों आरोना बेखौथ' दिनैनो बानायजोबा नालाय खायसे बानायनानै खायसे दोनगोन ओमफ्राय बेबायदि मोजां फोरानदबना दोनाबा बोरैबा सेवब्रुं मोनामो नालाय बिनिखाय सान्दुं थाखानायावनो एसे फोरानखाबाय आरो ओमफ्राय दा खायसेखौ बानायसिगोन बानायथ'वाखै ओमफ्राय नै बिथिंजाय सिबिङाबो रानहांबाय सिबिंबो फोरानदों एनथाबनिखौलाय दोनखाबाय आरो नै फिथाखौ जाहा रुपुलुआ बानायगासिनो आङो बानायथ'वाखै आरोना आंबो दा उनावहाय बानायगोन बियो बानायग्रोगासिनो माबानि बानायग्रोदों नारेंखलनि बानायदों ओमफ्राय दा उनावहाय सिबिंनि बानायगोन आरो नारेंखलनिबो सिबिंनिबो जाथारसिगोन आरो गोथावनो मोदोमफ्रुनो जाग्रोखानोसै मोजां जादों ना फिथाया नैबेखिनिया अनासिनि एनथाबाथ' बानायगासिनो जोबफ्रामबायानो नै सिङावबो दंबावो हनै लारु बानायबाय नै लोगोफोर जोंहा लारु अनासि लारु मागोनि साराया हले बिराद गोसोमखा जों उन्दै समावनो बायनायमोन अराव सावनानो सेस सावथाब जाजोब्बाय आरो गोसोम जाजोब्बाय सारायालाय मोजाङैनो दं गोसोमल'सो जादों आरो ओमफ्राय लोगोफोर जाहा अनासिखौ माबा बानायदो जुलापि आखाइजों बानायनाय जुलापि जोंहा इनो बानायना होदों आङो जुलापि आइया जानो लुगैदोंनो बेबायदि गोदो गोदाय आङो न'आव फिथा बानायबा जात बायदिसिना बानायसोयोमोन आरो ओमफ्राय बेखौनो गोसोखांनानै दिनै आङो आइनो मोनसे बानायना होनो नागिरदों नै जुलापि बायदि आरो जुलापिथ' नङा जुलापि बायदि अनासि टेस्टआ बेलेग जानो हागौ बे महरानो बेलेग जाबाय नालाय बेलेग जानो हागौ माबायदि जाखो बे थावाबो गैथारला मोनबाय नै जुलापिया माबा नादामब्लाना अमा बिबु बायदिसो जालांबाय आरोना जुलापि बानायनायानो नै जोंहा आइया जाथोसै बेखौ आइनोनो बानायखादों आं आइनि नामावनो बेयाव दोनसै दे दाजा दे आयै दाजा न'आव थांनो ओंखारबाय नै लोगोफोर आङो ओमफ्रायो जोंहा अमा फाथ'गन गैयादि बेनिखायनो आङो बे जोंहानि फाथ'गनखौ अर जरायनो लानानै थांनो नागिरदों आरो गोलावद्रायबा खस्थ' जागोन गारियाव सोनानै लांगोन नालाय बिनिखायनो थुख्रा दानदों आङो ओमफ्रायो दानस'नानै मोजां सरनानै दिकियाव थिखांना लांसै आरो दा अर जरायनो थाखाय ओमफ्राय जोंहा बिराद फाथ'गन दङ लोगोफोर सोरहाबाफोर न' लुनो थाखाय फाथ'गन नांगौबा बायनानै लांखाय खाथि खालानि लोगोफोरखौ खावलायहरदों आरोना आङो गोजानफोरनियाथ' बायनो हाखाया नालाय सोरहाबाफोर नांगौबा बायनानै लांफैबानो जाबाय न' लुनो नङाबाबो अर जरायनो मानो नांगौ जासै नालाय मुथासेयाव 15 थाखानो 20 थाखा दां ना 20 थाखा बै खनसे आङो फाथो दानलायलायनाया लोगोफोर बिराद गोजौ जोंहानि फाथोआ बेखायनो फाथोगनाबो बिराद मोजां गोलाव मुथासेयाव 20 थाखानो आरो सोरबाफोर बायनोबा लांफैबानो जाबाय फाथो बेजेंआनो मोजां खाराखै नै फाथो बेजेंखौनो मोजां फुवासै दां हा
सिमोननिसो सिमोननियाबो दंबावलायोमोन ओइसो ओमफ्राय ओइ खोनसेनिया फाथो बेजों थानायखाय गोरा जादों इयो गोरलायलायबायसो हालायबाय फाथोखौनो दाननानै आङो फाथोगनखौ दानखांबाय ओमफ्राय दानखांनानै नै दुब्लियावहाय लेस्रा खाहैलायबाय मुथुमोनहानि न'आवहाय एसे लांनो होननानै मैगं बुथुमदों आङो आंना मोनसे हुदा दंखायो बेयाव थांबा माबा मोनसे लाङो आरो बैयाव थांबा माबा मोनसे लाङो बेबायदिनो आरोना ओरैनोथ' बांसिन मैगं थाइगंखौनो लांलाय लाबोलाय खालामनाय जायो ओमफ्राय दिनै आङो फाथोगनबो लाबाय मैगं थाइगंबो नागिरदों र' मा मोनो लाबोनोसै नै दुन्दियाखौबो मुथासे फुनानै लाबाय ओमफ्रायो मुलाबो फुदों मुला बेदर मुला गोजा र' बेखौबो एसे देखायनोसै बेसे बुरजा फुखो नै बेसेबांसिबां फुबाय आरोना ओमफ्राय जोंनि लेस्रा खानाया बै मनायावहाय गेरहैनो मोनबाय लेस्राखौबो दुन्दिया लेस्रा मुला बेखिनिखौनो लायबाय आरोना जोङो बारियावहाय बैयो मटरमोन मटराबो फिथाइयानो थायथ'वाखै मालाय आबै खाम जाबाय फुंनि जाबाय माजों जाखो आरो दरसे आलु बाथोन मानो जायासै दावदै जाया नामा जोंहा आफानि बिमा नै आबै जोंहानाव फैदों आरोना इदिनो दसे जिरायफैबाय थायो मालाबानो ओमफ्राय खाम गोजां जाखांबायनो बेखौनो सोंदोंमोन आं माजों जाखो होननानै आलु बाथोनजों जाबायनो ओमफ्राय जोंहा आइया दाखालि बावै आबैनो मैया दावदै दैसे हरदोंमोन आरो एवना जाथो होननानै ओमफ्राय दावदैखौनो जायासैनो मालाय आबैया बिहामजोफोरनो एवना होबायनो बिहामजोफोरनो माने बिहामजोआथ' सासेल'सो फिसौफोरनो आरो जमानो एवना होबायनो खनसे दे बाय बाय गुड नाइट लांख्लायनांला लोगोफोर नै आङो आनैखौ लायनायमोन आनैमोनहानाव ओमफ्राय आलासि जाबोबाय आङो आबैमोनहानाव दंफायोमोन दि ओमफ्राय आनैखौ नुयैखाय आनैखौ लायबाय नों हारसिं बुंनो हाया आरो होमबा मानो नै लोगोफोर दायो आं दहाय फाथोगन दाननाया फाथोगनखौ सोबाय लाबोबाय आङो फाथो दाननायाव आं फाथोखौ दानहैखादोंमोन नालाय जोंहानिखौ बिनिखायनो आङो फाथोगनखौ लाबोबाय आरो आं बुंखादोंमोन बै खनसे फाथो दाननायावहाय देनां फाथोगनखौ अर जरायनो लांगोन होननानै बुंखानायमोन ओमफ्रायो लांनोलाय थोनखादों ओमफ्राय लाबोबाय आरो ओमफ्राय जोङो दायो नै न'आवहाय थांगासिनो आङो न'आव आलासि जाहैनाया सानब्रैसो जाबायमोन आरोना ओमफ्रायो नै दायो
मुथुला न'आवहाय थांगासिनो मुथुआ आंखौ लायबाय दिनै ओमफ्राय नै बियो आंबो लायबाय औ ओमफ्राय नैबे फोजोङा आलासि जानो फायनानै दंफायखुमायो आरोना सिरि सिरिनो ओमफ्राय बेबो जोंहानाव आंखौ लांनो फायनो होननानै ओंखारबोफाबाय बिमाइजों ओमफ्राय दायो जोङो न'आव थांबाय थानोसै जोंना हर जागुलायबाय आङो बिदिनोखा न'आव थांबाथाय बे मुथुलानाव फैफिननाय समावहाय हर जानासो फैखायो आरोना माने हरनि ओंखामफोर जानासो फैखायो आंना बयबासो जाखाबाय बेबायदिनो खाथिबो नालाय आधा घन्टानो बेसेबां लागोनलै 5 मिनिट 5 मिनिटबो लाबावा आरोना बिराद खाथि दसेनो मोनफायो बेनिखायनो आङो न'आव आलासि जायोबाथाय हरनिबो जाबोखायो ओमफ्राय दिनैबो हरनिबो जाबोखानाय जाबाय आरो ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो होनना बुंदे भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो जोंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय चुम्मा सामसोबाय